Hello guys, नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि बे बिस्टि ब्लग इउटुब चेनेलाव खेबसे बयखौबो बरायनाय जाबाय। स' लोगोफोर दायो माने आङो रौतारियाव दंफैयो आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे माने दैमायाव माने ना साफैदों ना लोगोफोर। ओमफ्राय ना सानायावहाय सोर बेसे ना मोनफैगो बेखौ नायनो फैदोंमोन आरोना लोगोफोर। स' लोगोफोर आङो होमबा मा होनो बेरायनानै फैगासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे रौता दैया दहायनो देरदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय सेम फिनलायबाय दैया। स' लोगोफोर माने आङो ना साननानै फैयाखै आरोना लोगोफोर, जास्ट माने भिडिअ लानो फैदों आरोना लोगोफोर। स' होमबा नै दायो थांगासिनो आङो गावखौ लांगासिनो आरोना लोगोफोर। लामाया एसे गाज्रि, अखाबो हादों आरोना लोगोफोर, अखाबो हादों। जास्ट होमबाबो भिडिअ मोननैसो लानो फैबाय आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोनाथ' चेनेलनि नामखौ मिथिखायो आरोना लोगोफोर, बिस्टि ब्लग इउटुब चेनेलनि नामा। लोगोफोर भिडिअखौ होमबा जोबजासिम नायलांदो आरोना लोगोफोर। आरो भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंमोन लाइक कमेन्ट्स खालामदो लोगोफोर।